हेलौ लोगोफोर नै जोंहानि दाउफोरा नायदो फुङाव आदार होदों आरोना आदार होनायाव दा बाव जाफैजोबदों आरो माखासे माथिंबा माथिंबा दंबावोसो खोमा एसे बुरजा दंमोन दा माने एसे खम नुदों आरोना ओइ मा खेबलायबाय थायो बा नै अरे हे मानो गथ'खौ खेबनो मोननांगौ बिसोरो होहरजोबगोन बाराबा ओइ लासै लासै जा गाव गावबागाव जायगानिफ्राय जा नै लाय नायदो दाउनो आदार होगासिनो दं आरोना फुङावनो बारा खाथियावबा नुहुरालै नुहुरजोबा ओइ नै दाउ आदार होग्राफ्रा ओइ बिसोरनो आरो दे नायबाय थादो मोजां नुथारदोंलै दिनै साफानो बोथोरा मैया हराव अखा हादोंमोन नालाय दहाय दा माने फुं जानाय लोगो लोगो गारबाय ओंखायनो बोथोरा साफा जादों केमेरायाव मोजां नुदों आरोना रायलायहरदो ओइ रानिमोन रायलायहरलाय हाय लोगोफोर नोंसोरो बुंनो रोंखायो माथो देलाय बुंलाय नोङालै नोंसोरबोब्रा दे पाके हेलौ गाइस होनदो आया मा लाजियोसोब्रा गावसोरलाय deh. Oh. Jangan ni dah wah. Udah sana. Mela.